नै हाम्फेया उन्दुलांनाय बायदि थाफ्लालाय पे पेरे पे पेरे पे हाम्फे पे हाम्फे पे Hi everyone, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। नै जोंना हाम्फेया थास' आथिं सायगासिनो आरोना थास'नि आथिं आयौ बेना फिसालायाबो हनै खाथियाव थाबागासिनो ओहो नहीं देखा जा रहा यार नहीं देखा जा रहा जालाय जालाय नै हाम्फेयाबो आयौ रे मा लानो थांबाय बा बेना बुरजा बिखुनजो फैनाय नुदों बेसेबां नांगौ बिखुनजो लांदोहाय बाबा आंनि बिदि खावगारनायखौ होखाना जोंनि मोसाइसिनो How's this song, bro? र' दा होन बादाम थ' लोगोफोर आं दिनै बारियाव दंफैयो आरोना बारियाव आनारस फिथाइ खाफैदो आङो खाजोब्बाय आं नै आनारस फिथाइखौ सिगाङाव सोरबा नैबेफोरनिखौ खानानै लांजोब्बाय आरोना बेफोराव आनारस फिथाइ दंजोबोमोन बैफोरथिं एकदम मावनानै जानो हायि बायदि मानसिफोर दङ सोरबा बादुला एकदम मालायनि बुस्थुखौ माने जेबो साना आरोना बिसोरो मोनजाब्लानो जायो होननानै नैफोराव दंमोन खानानै लांजोब्बाय ओमफ्राय दिनै आङो बैफोरनि खाजोब्बाय आरोना थाइसेबो दोनासै आङो सिखावफोरनो सिखावसो होनना बुंनांगोन मालायनिखौ खावनानै जानायाथ' बिनानै जायोब्ला मोजां बुंजागौमोन बिनानै जाब्लानो जायो थाइसे थाइनैखौ हरनो हायो बिफां फांसेयाव थाइसेल' थायो नै खैथा दं बेहाय थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा सय सात आठ ओमफ्राय नैबेयाव दंबावो मनायाव 9 10 11 12 13 14थासो दं आरोना फिथाइया दा लाबाय आङो फोमोनहैनोसै न'आव दोनबाय थाला बिराद जारला आरोना लोगोफोर मावनानै जानो आसि गैयै मानसिफोर दङ बिसोरनो बिदि खालामो दा गैला फिथाइया खाजोब्बाय आङो बिराद जारला फिथाइ थाइसे राथों होननानै दोनजाया आरोना मोजां मोनजाया आरो जानो होननानै दोनबाबो माबायदि मानसि दंथाय लाबोजोब्बाय आं नै लोगोफोर आनारसखौ सिखावफोरनो थाइसेबो दोनासै सिखावफ्रा खावनानै लांजोब्बायमोन आसि गैयिफ्रा मावनानै जानो रोङिफ्रा नै जिबिकाया नै लेखा फरायदों ओमफ्राय मा जादों आयु खुगायाव नै सेम्पान्सिसो जाबाय सेम्पान्सि मा बिदि जायो ओंखामखौ रायज्लायनो हालाय गाइखेरबो लायदोंमोन आब'मोनाव लाना फैबाय गाइखेर आधा केजि साहा लोंनो ओमफ्राय र' जोङो ना दायो मा फिथाइ मोनजागोन आमथिसुवायाव नै देखायनोसै आं मोनजाहां जाबाय नै लेटुकु होनना बुङो बेखौ लेरख' फिथाइ आरोना मोनथ'वाखै बेनिफ्राय नैथिं दङ प्लाम दं प्लामाबो जि मोजां थायदों नै रेडि रादां आयु आंगुर फिथाइ बायदि नै आंगुर फिथाइयानो नाङा मोनहां जाबाय नै गोसोम जाबासो जाजायो जाथ'वाखै आरोना सोरबाफोर जानोबा कमेन्ट खालामहर नै जि गोथाव जाखागोन बियो संख्रि बानलु लगायनानै गोसोम जाबा गोथाव जायो ओमफ्राय नैबेहाय नारें जुमब्राबो दङ नारें जुम होनना बुङो जोंना नैलाय नारें जुमब्रा जिगाबाव फोमोननानै दोनसै बस्थायाव सोनानै
ओमफ्राय नै मा खालामनानै थायो फाथावलायदों वाव मा बुस्थु बेलाय मैदेर सुन्दाय बायदि लायबावसो मैदेर सुन्दाय नैबे थास' बिथराय मा मोनदों बबे उदैयाव लालायबावो नायलाय हाम्फि बालेब माराम हाब माराम होनबायना आंखो एफा मोजां दुगैदों आं दासो माराम होनदों आंखो माराम होनदों दालाय नों माराम नङा हाम्फि बालेब